रुंसारि फैलाव बसुमतारी बिथांनि गोथार सारादु राजुहुवा भाबै बिथांनि गामियावनो खुंनाय जादों। दा बेयाव बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बाथ्राया बेनोदि फैलाव बसुमतारी बिथाङा सासे जात गुन गोनां सासे महरगिरिमोन आरो बे फैलाव बसुमतारीनि बे हारिमु बिथिङाव खामानि मावलांनाय, बे खामानि मावलांनाया जोंनि गेजेराव जोंनि इयुन जोलैनि एबा बर' माहारिनि गेजेराव बा हारिमु बिथिङाव जेब्लाबो गोजोर जानानै थागोन आरो बिथांनि मावलांनायानो बिथांनि गुननि बिदिन्थि। आरो बिथाङा सासे जात बर' हारिनि गेजेराव थानानै बर' हारिमु बिथिङाव खामानि मावलांबाय आरो बिथांनि मावलांनाया जोंनो इयुनाव जाहाथे इयुन जोलैफोरनो जे थुलुंगाखां होगोन आं बेखौ मिजिंथिनाय दं। बिथाङा सासे गुन गोनां सासे आर्टिस्ट एबा महरगिरि होननानै आङो सानो। जिहेथु बिथाङा गावनो मेथाइ लिरो, गावनो मेथाइ रोजाबो, गावनो देंखो होयो आरो बिथाङा गोबां सावथुनफ्रावबो बिथाङा एक्टिं खालामनानै गोबां जोंनि गोसोखौ बोनो हानाय एबा जोंनि रायजो राजानि गोसोखौ बोनो हानाय आरो हारिमु बिथिङाव बिथाङा गुवार जे गोसोजों खामानि मावलांनो हादों। आरो बिथांनि जे बे अबथिरा रुंसारि जानाया जोंनि हारिमु बिथिङाव एबा जोंनि सावथुन मुलुगाव बिथांनि जे होलांनाय बिहोमाया जे जेब्लाबो गोजोर जानानै थाबाय थागोन। आरो बिथाङा दंबावोमोनब्ला जे आद्रा थानाय बिथांनि सिमां जे मावनो लानाय खामानिफोर बेफोर मावफुंजागौमोन आरो जोंनि बर' हारिमु बिथिङावहाय गोबां बिहोमा थालांबावगौमोन होननानै आङो सानो। आरो बिथांनि जे अबथिरा जे रुंसारि जानायाव जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनि गामिनि एबा बाय बाहागि बिथांनि गासैबो न'खरजों लोगोसे जोङो दुखु मोननायखौ जोङो दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै जोङो न'खरनि बिथांमोनजों जोङो एखे समानैनो दुखुखौ जोङो बानस'नानै लाफाबाय होननानै जोङो फोसावो। जे बिथांनि मावलांनाय, बिथांनि जे बिहोमा होलांनाय बेखौ जोङो रिजार्भेसन खालामनांगौआ एबा जोङो गोजोर खालामनानै दोननांगौआ जोंनि हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा एबा दुलाराय बर' हारिमु आफादखौनो होन, बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसनखौनो होन बा बड' रेडिअ' एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सियेसनखौनो होन, जोंनि बयनावबो बे दायथ'आ दङ। जिहेथु जाय बिथांमोनहा जोंनि हारिमु बिथिङाव खामानि मावलांदों, गावखौ बावसोमनानै गावनि गुनखौ जे बावसोमनानै जोंनि हारिमु बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांदों, बिथांमोननि जे मावलांनाय बिहोमाखौ गोजोर खालामनानै दोननांगौआ, फोथांनानै दोननांगौआ जोंनि दायथ' होननानै जों सानो। आरो बेखौ जोङो थाबैनो बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसन आरो बड' रेडिअ' एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सियेसन, दुलाराय बर' हारिमु आफाद जोङो जयै सावरायलायनानै बेनि बिथांनि बिहोमानि सायाव जों गोथौयै सावरायलायगोन। जोङो उननि फरजायाव मा खालामनाय जायो आरो बेखौ सावरायखांनानै जोङो जोंनि BTR government बिथांमोनहाबो माबाफोर मोनसे आसनिफोर एबा सुबिदाफोर होनो हायो नामा, बिथांनि जे मावलांनाय जे बिहोमानि सायाव फोथांनानै लाखिनो थाखाय प्रिजार्भेसन खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौबो खावलायगोन। उननि फरजायाव जों सावरायलायनानै खामानिखौ मावलांबाय थानाय जागोन।